बाक्सानि अदालबारियाव गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सरकारि मावथांखि बिकास जात्रा बेखेवदों। 308 कौटि रांनि मावथांखिफोरखौ गिबि मन्त्रिया बेखेवनानै होदों। आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाक्सा जिल्लानि अदालबारियाव बिकास जात्रानि जोहै 308 कौटि रांनि मावथांखिफोरखौ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय सरकारनि मावथांखियाव बाक्सा जिल्लानि सिङाव गासै 32 था मावथांखिफोरखौ बेखेवनानै होयो। बे बेखेवजानाय मावथांखिफोरनि गेजेराव बर्मानिफ्राय निकासिसिम 90 कौटि रांजों 25 किल'मिटार लामा बानायनायनि बर्मा तामुलपुर फोनांजाब 22 किल'मिटार लामाखौ 91 कौटि रांजों बानायनाय, मरा फागलदिया आरो फाग्ला दैमानि रुगुं सेर सेर माथावरि बानायनाय, मडेल कलेज बानायनाय लोगोसे बीएड कलेज बानायनाय बायदि गासै 32 था मावथांखिखौ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्री इउजि ब्रह्म, नन्दिता गारलसा, एमएलए जलेन दैमारी, खाथिराम बर', उरुप कुमार दे, गौतम दास, राकेश ब्रह्म, घनश्याम दास, धर्म नारायण दास बिथांमोनहाबो बाहागो लायो। केबाटाও গুৰুত্বপূৰ্ণ আঁচনিৰ কাম আমি আৰম্ভ কৰিলোঁ। বাক্সাত নতুন কলেজ এখনৰ শুভ উদ্বোধন হ'ল, বিএড কলেজৰ শুভ উদ্বোধন হ'ল। বাক্সাৰ দুটা অতিকৈ গুৰুত্বপূৰ্ণ পথ বৰমা তামুলপুৰ আৰু বৰমা নিকাচি অসম মালা আঁচনিৰ অধীনত অন্তৰ্ভুক্ত হ'ল। কাম 2 এদিনতে আৰম্ভ হ'ব। বাক্সা জিলাৰ বিকাশৰ বুৰঞ্জী আজি এটা নতুন ৰূপ পালে। মই বাক্সা জিলাবাসী ৰাইজক বহুত ধন্যবাদ আৰু অভিনন্দন জনাইছোঁ। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलफोराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलफोराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससी, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।